स' दायो आङो दं न'निफ्राय 35 किल'मिटार गोजानाव आरोना बिनिफ्राय बेयो हा गोदान दै आङो बे जायगायाव फैफेराखैमोन मैया हराव फैदों आङो माने आदाखौ दोननो फैदों आरोना बेनिफ्राय बे जायगायाव सानसेबो फैयाखै दा आङो लामाखौबो मोजां मथे सिनाया खिन्थु आं मैया हराव फैदोंमोन ना बेजाय स' एसे आन्दाज दं आरोना जायगाफोरखौ बेनिफ्राय बेयो गासैबो माने फोथारफोराव नायलाय नोंथांमोना गासैबो बिफां दं आरोना बेयो हा गोदानब्लाबो माने एसे पुरना जाबाय आरोना बे जायगाया थेवब्लाबो हादानानो बुंजायो माने काकि होननानै बुङो बे एरियाखौ नोंथांमोननोथ' आं बे जायगाखौ हादान होननानै बुंखाबाय बिनिफ्राय दासिमहालागै फोथारफोराव माने बिफां लाइफाङानो जोबाखै दै आरो बेयो माने दा लामाफ्राबो एसेबां थिग नङा बेजाय साइडनिफ्रायथ' आरो फोथारावसो ओंखारना थांनांगौ माने दैलांबाथ' आरो बांसिन खस्थ' जागोन बायदि मोनदों आङो बे जायगायाव नेट मोननो नागिरा दै बेनिफ्राय माने नेटआथ' मोनो जायफोर मानसिया बेयाव आगोलनिफ्रायनो थाबाय दंना बिसोरनि सिमा नेट हरगोन दै खिन्थु जों नों आं बायदि माने गोदान मानसि फैनानै बेयाव डाइरेक्ट नों नेट इउज खालामनो नागिरबाथाय नेटआनो नांनाय नङा आरोना माने इन्टारनेटआ स्ल' जायो जाय थाबाय थाग्रा बे जायगायाव बिसोरनासो स्पिड जायो नेटआ बेनिफ्राय आङो दिनै सानखौ उल्था नुदों आरोना माने आंनि बायदिब्लाथाय साना बेजाय ओंखारनांगौ दा बेजाय ओंखारना फैदों साना फाग्लासो इसेबां खाथियावनो माने इसेबां खाथिबो नंद्राया 35 किल'मिटार जायो जोंनि न'निफ्राय बे जायगाया खमसे खम न'निफ्राय माने जोंनि मेन न'निफ्राय साननानै लायोबाथाय 40 किल'मिटारसो जागोन आरोना माने जों लागोन टाउन आरो बेजायनिफ्राय हमना लाबाथाय 35सो जाहैगोन स' आं बे जायगानिफ्राय थांबाय थादोंसै बेनिफ्राय दा मबाइल हमग्राबो गैया आं आगोलावनो बुंखादों मबाइलखौ नों जुदि सासे थाफायाबाथाय मोजां मथे केमेरा सुट लानो हाया दानो एसेबानो माने दस्रा लामाजोंसो थांबायमोन आङो बै टार्निं जराव एसेबानो बारलांबायबोमोन खिन्थु मैया हराव एसे फैदोंना एसे आन्दाज थानायखायसो माने आङो आरो बेग फैनानै आरो बेजाय फैबाय आरोना नाथाय आरो दा आगोलाव बोरै आन्दायसो नामा आं बेखौथ' मिथिया खिन्थु लामायाबो एसेबां मोजां नङा सम माने 2 गियारनिफ्राय बाराखौनो सालायजाया आरोना 3 गियारावनो बोखांजाया बाइकखौ बेनिफ्राय आरो बेजाय दा बे लामायाबो एसेबां गाज्रिबो नङा एसेबां मोजांबो नङा मिडियाम साइज आरोना नाथाय बेयाव एसेबां स्पिड थांजागोन बेखौ आङो साना बेयाव जास्ट मिडियाम सालायनांगोन आरोना आङो फाग्लासो जागोन बिराद माने सानखौनो दसेनो सिदा नुयो आरो दसेनो माने सानजासोना बेफोरबायदि माने उल्था ओंखारना फैनाय बायदि मोनो आरोना आंथ' बेयाव माने सानसेबो फैफेरा नालाय जुदि फैबाय थायोबाथाय एसे आन्दाज मोनगौमोन दा आं जेबो आन्दाज मोनाखै बे जायगायाव एबारना एसे मोजांलाय दै फोथारा माने बिफां लाइफां गैया आरोना फोथार गेजेराव जोबोर खम फांसे दं थेवब्लाबो दहायना एसे अभार दंमोन खिन्थु आं दा लामायासो आरो बेसेबां गोजान दं आं गुगोल मेप सालायनानै नायदों माने थेवब्लाबो बारा नेट मोननो नागिराखै दै माने मबाइला नेट मोननो नागिराखै आरोना आंनि स' दसे थानानै आरो ससे थांनानै माने नेट मोनगोन नामाथाय आं नेट मोनगोन बायदि मोनदों आरोना खिन्थु आङो बे जायगायाव फैनायनि आगोलावनो आङो मैया 6 बाजियाव माने एसे गोजानाव दंमोन आङो मोनासो फैखादों फैनायाबो बेनिफ्राय आदायाबो सिनिया फन खालाम बेफोरनो रायलाय फैदों आरोना बेनिफ्राय आङो मैया मोनायावनो भिडिअखौ आपल'ड खालामना फैखादों 6टायावनो नेट थानाय जायगायावनो बेनिफ्राय थांनानै नायबाय नेटआनो गैला आरोना जुदि आङो भिडिअखौ आपल'ड खालामलाङालासिनो थांबाय थायोबाथाय आङो उनाव आपल'ड खालामनो हागोन ना हायामोन आं मैयानि भिडिअखौ आं हमनो हाला आरोना आं बबे जायगायाव थांदोंमोन माने बे गामिनि नामखौथ' आं बावबाय नाथाय आङो जाब्राखावा मागुरमारि आइ लाभ इउ सेन्टार बेफोरखौ गासैबो बारलांदों दे आं नामखौ मिथिदों आरोना माने फन रायलायनानै थांगासिनो दंमोन नालाय आरो मोननैसो जायगानि नामखौ आं बावबाय नाथाय नोंथांमोना जुदि बे एरियानिबाथाय माने कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय थ' दायो आं मोनसे मेन रड सफैबाय दै बेनिफ्राय बे मेन रडा जोंनि लांहिन थांनाय नङा आरोना ससे थांबावनांगौ बेनिफ्राय दाबो 20 किल'मिटारसो जागोन नामा ना बारगोनसो जोंनि लांहिना बे जायगानिफ्राय स' 40 मिनिट लाबाय दे आङो बे लामाजों फैनायाव माने एसे लेटबो जाबाय लेट माने भिडिअ बानाय फैदोंमोन ना माने थाथ' फैनाय जादों ओमफ्राय आरो स्पिडाव फैनाय जायाखै बेनिखायनो 40 मिनिट लाबाय आं बे जायगासिम सौफैनो थाखाय बैजाय साइडनिफ्रायनो आं फैदोंमोन बेनि सेरावनो लबर बागान फांसे दं बेनिफ्राय आं दा थाबाय थानाय जायगाया मेन रड दै बेनिफ्राय सिदा थांबाथाय हावराघाट तिनालि मोनगोन हावराघाट तिनालि मोनबाथाय लांहिन थांनो हासिगोन आङो जेखि जादोंला बे जायगानिफ्राय न'आव थांबाय थादोंसै बेनिफ्राय दिनैनि भिडिअ माने न'निफ्रायसो स्टार्ट जाबावसिगोन जाखिनि जानांगौ माने दिनै आं बे जायगानियाव आं भिडिअ बानायबावला दै मानोना एसे प्रब्लेम जायो नालाय गारि लाखिबाय थानाय मानाय आं थाबनो मोनहैनांगौ आरो खामानिबो दं न'आव